ओइ बिबारि मा खालायदों? हा? ओरैनो दं र' मा? ओइ बिबारि आंनि खानाया सिगांथिं गोलाव गुसुं जादों नामा? अबे खानाया? सिगांनिया ना? सिगांनि बारान्दाया? गोलाव गुसुं जायाखै, मोजाङैनो दं माथो। आं माने हास'दोंमोनलै दानि हारसिंनो। हास'नोबो रोङा थेवबो हास'नांगौ जाबाय। माने आं माबालै दिनै इखो लोगो हमनो थांनो नागिरदोंमोन। दाखालि खोन्थानाया? आयौ नों बिदि जामारसिगोन नामा? प्रप'ज खालामबाय नामा बियो नोंखौ? प्रप'ज खालायबाय? बियो मा बुंनाय? प्रप'ज खालायबाय आरो आं एक्सेप्टबो खालायबाय। ओमफ्राय दिनै जोंनि फार्स्ट डेटनि जेनेबा फार्स्ट लाभनि फार्स्ट डेट आरो दिनै जों लोगो हमनो थांनो नागिरदोंमोन। बा साला सैताना साला निउबिलि साला दासो खोन्थादो साला पार्टि बिजानो होननानै पापिस्ट'आ मिथिया पार्टि माला होगोन पार्टिया? बयफ्रेन्ड लानायनि पार्टि होगोन र' बाल पार्टिखौलाय लोगो हमना फैगोन र' दिनै। आं बिराद एक्साइटेड जाना दङ मा गाननो मा बायसा देलायनो मा खालायनो। आयु ओइ सेंग्राफोरा मा बायसा ड्रेस गानबा मोजां मोनोलै आरो मा कालारखौ मोजां मोनो नों मिथिगौ नामा? नोंनाथ' बयफ्रेन्ड दंखायोना एसे एक्सपिरियेन्स जागोन देनाय खोन्थाना। खोन्थानि आं खोन्थायाबालाय सोर खोन्थानो आखिर प्यार का मामला है सेंग्राफोरा रेड कालारखौ मोजां मोनो आरो एसे हट एन्ड सेक्सि जाना थां खानायखौबो एंगारना थां नुबानो फाग्ला जागोन नोङो ओरैबायसा समायना जाना थांखा देलायनानै आयु आंनि फार्स्ट डेटिंखौसो गोसोखांदों। सेंग्राफोरा रेडखौ मोजां मोनो आरोना रेड कालारखौ। आंनाथ' रेड कालारनि ड्रेसानो गैया। अबाव मोननो दा? नोंनावसो दङ दस' रेड कालारनि ड्रेस। हरना प्लिज रेड कालारनि ड्रेसखौ हरना प्लिज आयु देना हर। आयु हरगोनब्रा नों बेखौ एसेबां टेनसन लानांगौ नामा? रेड आं देलायना हरगोन नोंखौ दिनै नोंखौ नुना फाग्ला जागोन नोंनि बयफ्रेन्डआ होमबालाय दे नोंनि ड्रेसखौनो गाननोसै आं रेड कालारखौ। थांना होमबा थांना लायना आं एसे मोखांखौ सुबावनि थांना। लायगोनब्रा मा एसे उसु बादा जादोब्रा मानसियालाय लोगो मोनगोनब्रा नायबाय थानो हागोन इल्लु फेलेनो हागोन दे थांसै आं नों मोखां सुबाय था आंनि रुमाव फै दे आं मोखां सुग्रा थांगासिनो। थेंक इउ ड्रेसनि थाखाय। दोस्ती में नो थैंक यू सफिनोसैलै खेबसे हाथायखौबो होबावनोसै खेबसे दहाय होखांबाय आरो खेबसे होबावनो र'। अबावबा बयफ्रेन्डआ खाथियाव फैबा मोनामनाय मोनबा आयु लास्टिंनो आंनियासो इमेज खाराब जागोन। आयु होबावनि अबावबा मोनामलाबायगोनसो खुगाया। आरो फार्स्ट लोगो हमनाय बाथ्राथ' किसफोरबो खालायनानै आयु साननानैनो फाग्ल जाबाय आरो आंना नेल पलिसबो फोननो दोङो। आयु माइसि मा देलायनो दंबावो नेल पलिस फोनदों खानाय स्ट्रेट खालामदों। देलायनायानो जाला माथो आंना दाबो। दा फनखौनो हरलाय लांसिगोन आंनिया सुइटि। मालाय ओइ सांग्रामा मालाय दिनै मा बेरेफुं लुगैदोब्रा? बेफोरखौ सिख्लानि जादु होनोब्रा। मा जादुलै मा जादु? सोर सिख्लाया जादु मारिखोबा नोंखौलाय? सानसेबो दुगैयै मानसिया सप्तासेयाव खेबसेल' दुगैग्रा मानसियालाय दिनै बेरेफुं दुगैग्रा मा जादु? सोर सिख्लाया जादु खालामखोब्रा आंनि ब्र'खौलाय? टेनसन दाला ब्र'। Hey bro, girlfriend मोनबाय नोंनि ब्र'आ। मा होनदो? मा गार्लफ्रेन्ड लाबाय नोङो? सोर बुंलाय लाबायब्रा बेखौनो दाख्लै बुंनायालाय नोंखौ। भाई लामारबाय दे आंनि ब्र'आ इन्जय लोगो हमनो थांनो नागिरदों दिनै डेटिं दिनै फार्स्ट डेटिं आंनि लाइफनि फार्स्ट डेटिं। हे फार्स्ट डेटिं जावलिया जासिगोन आं लाय कन्ट्रल ब्र' कन्ट्रल खालाम कन्ट्रलखौथ' खालामनो हाला आङो। माला लोगो हमनो मोनगोन लै टाइमानो जाला माथो। भाई जानाया नों आंखौ हेल्प खालामदो। मा हेल्प नांगौब्रा नोंनो आंनिफ्राय बुं दिलखौ हेल्प खालामगोन। बाइकखौ हरदोलै नोंनि बाइकखौ एसे गार्लफ्रेन्डखौ फिदिंना फैनोसै। बिखौनो मा आंनि बाइकखौ जेराव गोसो बेयावनो लां जेराव गिदिंनो लुबैयो बेयावनो लां। आंनि बाइकआ लाभ बार्ड्सफोरनि थाखाय सानफ्रोमबो फ्रि।
दे होमबालाय जागोन दे। ओमफ्राय नोंसोरलाय डेटिंखौलाय अबाव मारिनो थांनो नागिरदों? अबाव लाना थांगोन गार्लफ्रेन्डखौ? बेनोथ' जाबाय र' अबाव लांनो आं बेखौनोथ' जायगा नागिरना मोनाखै र'। लांदोब्रा अबावबा धाबाफोरावनो। धाबायावथ' लागौमोन र' फैसा गैया। ए नोंनाबो दिनैसो फैसा गैया जाबाय। नायनोसै दे मा जायो थांग्रोना लादो र'। दे थां। मोनफैना खिन्थु खोन्थानांगोन मा जाखो। देलै नोंबो माबा सहैयाखैयानो आरो फैनायनि बाथ्रा बुंबायानो। दे जागोन दे। दे होमबालाय दायो लोगो मोनलायसिगोन। थाथ' नोंहा आं एसे बेरायना फैनि। अ दे। आयाव दासो गोसोखांबाय आं। आया आंना पारफिउमबो गैया माथो। आंना फाख्नाखौमाबो मोनामसै दुगैखांनाय लोगो लोगोनो। मा फाख्नाखौ आंना मासे मोनामो बाल मा फैसा थांदों आं। पारफिउमबो गैला फैसायाबो खम जासिगोन पारफिउम बायनो। दा पारफिउम बायबाबो जाया मोनामब्रुं गार्लफ्रेन्डनि खाथियाव जनो हानाय नङा। खुगायालाय मोनामगादोंना मोनामगायाखै हराव लोंनाया बाल मोनामगायाखै खोमा बालनि खुगायाबो माइबा माइबिसो मोनामदों खुगायाबो। ओइ जाला लोंनायखौबो दिनै हरावसो लोंफ्लांबाय दाबो बाल खुगायानो मोनामगायाखै लोंनाय खाथियाव थांबाथ' बाल गार्लफ्रेन्डआ रागसो जोंगोन लोंना फैदों होननानै मा खालामनो बालाय सेन्टार फ्रुइटखौनो 10थासो जाना थांसै आं। जाबाय बारा सानबाय थाला लामायाव पारफिउमखौ बायनोसै लागायनोसै सेन्टार फ्रुइटखौबो बायनोसै 10थासो जानोसै खुगा मोनामनाय सब गैया जाजोबगोन सेन्टार फ्रुइट जाबा। ओमफ्राय गार्लफ्रेन्डखौ लोगो हमसै खाथियाव जनोसै आरो जि जायै जाबाय थासिगोन आरो दिंखोथिखा थांसैलै ओंखारहैनोसै। ससमा नागिरदों र' मालायनि टिपुरफोराव ससमा मोनलाबायो खोमा ससमाबो गैया आंना। आं थांगासिनो सना थांगासिनो।